आं सानाखैमोन दि एनब्र'खौ बेबायदि होननानै थ' भाइरेल जादों दायो बे खुरांखौ आंबो भिडिअखौ स्किप खालामालासिनो नाय अब्लानो मिथिजोबगोन। हेल' गाइस नोंथांमोनखौ आंनि सेकेन्ड चेनेल दि बय बड'लेण्ड चेनेलाव नोंथांमोनखौ बरायफिननाय थाबाय। थ' दिनै मोननैसो माने मोनसे जोबोद गिख्रंथाव खुरां आरो गिख्रंथाव खुरां बे खुरांखौ आंबो अकस्मातसो मिथिदों। आं फार्स्टआव मिथियामोन दायो आं मोसौ दोस्लायनो नायदोंथ' दुब्लिथिं दोङो इगनर खालाम बेकग्राउन्डफोरखौ ओमफ्राय खुराङा जाबाय दा आंबोथ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायना मिथिबाय जानांगौ मा बुस्थु भाइरेल जादों दायो भाइरेल जादों आरो जोंफोरनियाव भाइरेल जादों इउटुबारफोरनियाव सोरबा सोरबा मिथिबाय ओमफ्राय दा खुराङा बे आंबो हिमांशुनिफ्रायसो मिथिदों। आं सानाखैमोन दि एनब्र'खौ बेबायदि होननानै आं सानथाराखैमोन दि एनब्र'आ बेबायदि जागोन होननानै आयु आया आंबो हिमांशुनिफ्रायसो अकस्मात मिथिदों मा होनो दि एनब्र'आ आन्डारपेन्टखौनो गानानो आयु आया जारलालै फाग्लासो आन्डारपेन्टखौनो गानानो दि एनब्र'आ अ माय गड हिमांशुआ दाखालि बार्थडेआव दाखालि नङा दिनै 9 मैया 8 मैया बार्थडेआव लाना हांदों आन्डारपेन्ट गांसे लाना हांदों दि एनब्र'आ गानानो हिमांशुनि आङो ब्लगाव नायबाय बा दि एनआ गारा आन्डारपेन्टखौनो गाना फाग्लाया होनना बुंदों आरो आंबो अकस्मातसो मिथिदों। आंबो थांगौमोन थांनाया बार्थडेआव खिन्थु जोंनिया गोजानद्राय जायो जोंनिया उदालगुरि गोलैयो नालाय ओमफ्राय जोंनिया बाक्सा बोरमा ओमफ्राय दा आंहाथ' गारिबो गैया माबो गैया बेखायनो थानांबाय आरो थानायबालाय थांगौमोन ओमफ्राय होमबाबो भिडिअफोरखौ नायदो आरो इन्ट्रेस्ट नांदों। आंनिसिंनिफ्राय हेपि बार्थडे दि एनब्र' नोंथांनिसिम आरो मिनिनो ओंखारदों हिमांशुआ फाग्लालै आन्डारपेन्ट गाना होननानै भाइरेल खालामना होदों साला सुवादा आं मोसौ दोस्लायनो हायदों दुब्लिथिं दंथ'यो थ' मिनिनो ओंखारगासिनो आंखौ आन्डारपेन्टखौनो गानानो दि एनब्र'आ आन्डारपेन्ट गिफ्ट होदो आरो बियो बिराद फाग्ला ओमफ्राय गगल्स होदों ओमफ्राय आंनिखौ माबायदि नांदों गगल्सखौ नायदो सानग्लासखौ मोजां नांदोंबा बाङाय कमेन्टआव बुंना हरदो आसोलफोर साबसक्राइब खालाम 50 जाबाय दे 51 जाबाय दे साबसक्राइबारा थेंक इउ सो माच सिगाङाव दोङो दुब्लि आरो ओमफ्राय दा जोंहा आदा न' खाथिनि आदाया बिराद खेथि खालामो उन्दैनिफ्रायनो खालामदों ओमफ्राय नायनो हागोन नोंथांमोना नै बिथिं नाय इथिंनिफ्राय लानानै ओइथिं ओमफ्राय बिथिं बेयाव बेसेबां खै बिगा दङथाय मथ'थे फुरा खालामजोब्बाय आरो नै दुब्लि मोननैल' दिनदों सारि बिगासो ना मासो दङ दां ओमफ्राय बैसिम न' खाथिसिम फुरा हालेवजोबदों आरो माबा गायगोननो लाव गायगोननो जोगोनार गायगोननो बेयाव ओमफ्राय बैथिं हासार होगासिनो जावग्रोनानै डेन्जार खेथि मावनो हायो खिन्थु बेलेग आरो दा बेसरनि जाबाला बेसरखौ मावनायालाय ओमफ्राय सबाइ हेरिखौ मावो फान्थाव मावो फान्थावखौ माबाखांबाय ओमफ्राय दायो बेखौ माबादों आरो लावखौ माबादों नै बेथिं गुवारथार ओमफ्राय जोंहा रडबो लाबोबाय न'आव न' बनायनायनि थ' नोंथांमोननो खिन्थिगासिनो आङो रडखौबो एंख्रं मोनजाबाय न'आव हायना लोगो जानोबा एंख्रं जागौमोन ना ओमफ्राय रडआ बेलाय रड किटचेननि बेयाव खोरखिबो होसिगोन खोरखि माला जायसै नायनोसै रड बेथिं बनायनोसै किटचेनखौ जायगा जिंखा दं हायामोनखौ नुबाय दा गाइसमोन दायो नोंथांमोना आंखौ नुनांगौ जादों फुरला बुथेथे फुरा बेनो बहुत गगा मोनदों लोमजायाखै जानायालाय गगा मोनदों बेनिखायनो न'आव थांनाय लोगो लोगो उन्दुनांबाय उन्दुनायनिफ्राय दासो सिखारनानै दायो मोसौ लांफैदोंथ' दिनैनि भिडिअखौ बेसेबांनो फोजोबनोसै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय लोगो मोनगोन नेक्स्ट ब्लगाव थ' बिदिब्ला बाय बाय